Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। जानो गोनां आसाम पुलिसनि ABUBनि लिरनाय आनजादखौ फैगौ फेब्रुवारि दानाव खुंनाय जागोन होननानै आसामनि DGP भास्कर ज्योति महन्त बिथाङा टुइटनि गेजेरजों फोसावो। लोगोसे आनजाद लिरगिरि बिथांमोन गासैखौबो गावनि सायाव फोथायनानै आनजादनि थाखाय गोब्राब नांथाब नाजानो थाखायबो खावलायो। सिजफायाराव थानाय NLFनि गाहाय एम बाथा आरो जेनेरेल सेक्रेटारि एन पान्जारी बिथाङा अन्थाइनि माहल बेखेवदों। मैया बाक्सा जिल्लानि सुन्दारि बागान पारायाव उस्मान आलीनि अन्थाइनि माहल कुवारिखौ NLFनि गाहाय एम बाथा आरो NLFनि जेनेरेल सेक्रेटारि एन पान्जारी बिथाङा बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव ओनसोलनि रायजो राजाफोरा नुजाथि हैनानै हेफाजाब एबा मदद खालामदों आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव बे जायगानि मुरब्बीफोराबो नुजाथि दंमोन। BTRनि गाहाय प्रमद बर'आ फिन BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव बेरफुसार बिबुंथि लाखिदों आरो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायदों। खौरांगिरिनि सिगाङाव बिथाङा बुङो दि आसामाव लासैनो सान्थि फैगासिनो, BTCआव सान्थि फैनो एसे सम नांनो हागौ। थेवबो जुदि BTCआव बयबो गिहां थायो अब्ला सुबिदा बायदिफोरा सुबिदा लागोन। हाग्रामा महिलारिनि खोथाखौ लानानै नायबिजिरोब्ला गावनि खर'खौ बेरफ्रुगोन बायदि मोनो। दिनै मोनसे बुङो गाबोन मोनसे बुङो। बैफोर खोथाफोरनि समाजाव गोनांथि गैया। दिनै BJPखौ सोंखारियो, गाबोननो BJPखौ मोजां बुङो। बिसायख'थि समाव गाज्रि बुंबाय, दायो BJPखौ गोजौआव दैखांनाय मौखुब BPFनि दैदेनगिरिफोरा होनना। बिनि अनगायै बिथाङा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ बाख्नायनानै बुङो दि आसामाव गोबां गिबि मन्थ्रि मोनबाय, भारताव गोबां गाहाय मन्थ्रि मोनबाय, नाथाय समाजनि थाखाय साननाय आरो जेंनाखौ सुस्रांनाय दैदेनगिरि गोलाव समनिफ्रायनो नागिरगासिनोमोन आरो आसामाव दायो डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सिगांनिफ्रायनो राजखान्थि खालामबोदों। हिमन्त बिश्व शर्मा बायदि समाजनि सानग्रा राजखान्थिगिरि बुहुमाव मोननाय नङा होनना। बावैसो सान सिगां भेरगाव ब्लकनि सिङाव थानाय गबसासुबा VCDC चेयारमेन अन्जु बर' बिथांखौ PMAY न'नि मुङाव रां जाख्ल'नाय आरो गाज्रि सावगारि भाइरेल जानायनि सायाव गबसासुबा प्राइमारि UPPLनि आफादगिरि थानेश्वर कछारी आरो मावथिफोरा गोख्रों रावजों सोंखारियो। गबसासुबा VCDC चेयारमेन अन्जु बर'आ PMAY न'नि मुलाम्फागिरि नखरनि रां जाख्ल'नाय आरो गाज्रि फट' गोसारनायनि थाखाय चेयारमेन मासिनिफ्राय बुख्लायनो खावलायदों। गबसासुबा प्राइमारि UPPLनि आफादगिरि थानेश्वर कछारी बिथाङा बावैसो सान सिगां चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय धलपानि हाग्रा ओनसोलाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरनि गुलि गावनायाव 1 नं गोजोनफुरि गामिनि लामचरन नार्जारिया गोब्राब जोखोम जानायनि सायाव BTCनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हुवा खेवो। जाब्रबथाय जाजानाय दोलोआ फोरमायनाय बादिब्ला बिसोरो बन खनसायबाय दंमोन, नाथाय हाग्रा बिफाननि बिबुंथि बादिब्ला दंफां दानबाय दंमोन। बेबादि समावनो हाग्राखौ रैखाथि होनो थांनायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरखौ खायसो खालामनायाव गावनि जिउ रैखाथि होनायनि थाखाय ब्लेंक फायार होनायावनो गुलिया नाङो होनना हाग्रा बिफाना फोरमायदों। अब्लाबो नायबिजिरनायनि गेजेरजों बाथ्राया रोखा जागोन होनना बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना BR फेरेंगा बिथाङा बुंथिबावो। लोगोसे आयेन बेरेखा हा दखल खालामनायफोरनि सायाव बिथाङा बुङो दि माबा मोनसे खामानि मावनो नागिरोब्ला BPF बा हारियारि दाङाबाजि खालामनो नागिरो। थांनाय 17 बोसोराव बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो हारियारि दाङाबाजि खालामबोदों। बेबादिनो जायफोरा आयेन बेरेखायै हा दखल खालामदों बेखौ एभिक्सन खालामनायाव मा बर', सावथाल, बेंगलि, हारसानि बाथ्रा फैनांगौ? बर'ल' नङा, गासैखौबो एभिक्सन खालामगोन होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।